दे Papa peke happy ole all esa sibe bai sabai deh Johnny papa eating sugar माब्लाबानो दैयाव हाबनानै दङ बियो आयौ लामाया जोंना माबायदि बारनांगौ बेलावा नै बेलाव जाजोब्बाय बावनो बेलाव दहायो दैया बेलाव जाजोब्बाय बाव बेलाव दंजोबो ओइनि बेलावा दावगासिनो दहाय मेल्ला दंमोन ओइ नै गिदिरथार बेथ' बे बादों नै बेलावा नैबावो ओरै नै गोजावबोदो नै लामायावनो बेलाव बारि ओइ नैबावो मासे होस नैबे गोलावथार गोमो मोनो ना सानो नायनो फैदों जोंहा ना ना सादों नायनो थांनो र' बेलाव जोब लामायानो बेलाव मा मा लाखायो ना लायग्रायाबो नायबावसो होनो मोननांगौमोन ग्रोबनो ओइ नै आइ नाया सायावनो मासे औ खावै नङा ओइलाय नास्राया दैया रानसिनबाय खोमा रानाखैलाय एसे नांबाय ओइ नै माबागासिनो ओरै खारसैसो नै इथिंसो फैबाय बेनो नै नाया नै बेनो नाया हाग्रायासो थाबथाबायजोब्बाय ना सानाया बावनो सादों नाखौ महा लागोन नोंलाय ए बेलाव बाजानो गिनाया जथा लाखालायो बावनो ना मोनोनो ना नै बावनो ना मोनो अखा हाबा बांसिन मोनबावगोनसो बाहाय ओमफ्राय बेयावनो सागोन नोङो आयौ बावनो मोनदों मानसिफोरा गुरखांजोबबावबाय नै गुरनायसिन दंजोबबावो लागाव ना सानाया अबे साइडआव मोना नैबेयावनो ना मागुरा औ मागुरा सिंगिमोनलाय सिंगि नोगोद गिदिरखामोन बोरायरायनो बेयावनो मोनदों लेवार बाबा खिन्थु नों बोखानांगोनलै गाहा जन्था गानलायनानै ना दावनायखौ नुवासै माथो आङो गुरनो हागौमोन ना बावहाय मोनाखैलै बियो एम्बुसो गैला हमनोनो मोजांथारमोन मानैथारमोन नायानो बै मोनबोलायबाय जोंहा खनथाम जाबाय दिनै नाया खनथाम दहायो थास' आथिंजों खोथौ ग्रोन ग्रोन जाखांबावबाय जि बुरजा भिडिअ लानो रोङासै मैया गुरहैनायबोमोन नाथुर आरि ओमफ्राय बे दा सानायनि आरोना लाङि सानायनि मोनबोदों ओमफ्राय सानानै गारबोबावबाय नै बे नाया जि मोजां नै ना हमनो फैलायबाय फासियाल सानाय दंनो बेखौनो लायनो थांनो नागिरदों पासियाल ना मा होनो दैमागुरिथिं फैलायबाय आरो ना दहाय लामा सेरावमोन ओमफ्राय दा बिथिं फैलायबाय ना गुरनो बेसेबां मोनो दा नायनोसैलाय दहायनिखौ सायनानै गारबोखाबाय आइया हाथ माबायदि बोखोलाबायखो दहाय बेखौ लाबोफायाखैमोन जि गाबदों जाहैदों बेयो दैयानो लोमजोबदों नै दैबाना जाजोबदों बिथिं नैथिंबो दैमाया ओइथिंनो ना गुरग्राया दैया जा गिदिर देरबोदों जि अखा हादोंना मोनायाव दैमायाव गुरफैलायबाय नै जि गिदिर जादों दैया नै देरबोथारदों अखा हादोंना मोनायाव जिनो
मालाय गुरखांबायानो मानसिफोरा जों दासो फैदों नै बेयावनो नाथुर मोनो नाथुर गिदिर गिदिर मोनसै बावनो हा इंखावरि बांगालजों दाउ बयलारजों जानो नागिरदों आङो दाउ बयलारा आं जानो आन्थाल' संदों आरोना दाउबो जाया बिसोरना मैथा बांगालखौ आंबो जायो आरोना ओंखाम जानखाबाय बे फिसाजोआ मबाइल लादोंमोन ना भिडिअखौनो बानायनो मोनाखै आङो बोरायनाव बयलार एसे लाबोफा होनखादोंमोन आरोना ओमफ्राय बोराया लाबोदो ओमफ्राय नैबे दा मोनायाव जानो दोनबाय ओमफ्राय आं एसेल' दा मैथा बांगालजों एवनानै जाबाय आरोना आंनि आन्था बिसोर जाया नालाय मैथा बांगालखौबो मोना ओमफ्राय आं एसे गायनानै लादों आरोना न'आवनो एसे जादों ओमफ्राय जागासे जाबाय आरो दै होबाय आरोना नै आरामसे मोदोमखाबाय मैथा बांगालनो ओमफ्राय आइया अनला मेवाइ संदों आरोना नै अमा बेदर मेवाइ अनला आइया संदोंमोन बेखौ मोनखांबाय ओमफ्राय आं दा बयलारजों मैथा बांगालजों आं जानो आन्था संबाय आरोना आं जानो लुगैगासिनो नालाय ओंखायनो संनानै जानोसै आरोना मैथा बांगाल बे ओंख्रिया जाहैबाय फुङाव जानायमोन आरोना थास' आथिं ना ओमफ्रायो नाथुरमोन मैया गुरहैनाय आइमोनहा नाखौ जा बुरजा मोनबोदोंमोन आरोना मैया बेलासियाव ओमफ्राय आङो भिडिअखौनो लानो रोङासै ओमफ्राय फुङावबो आइमोनहा जे सानायाव मोनबोबावदों नामानो ओमफ्राय बेजोंनो आइया फुङाव जानो थाखाय थास' आथिंजों संदोंमोन आरोना लोगोफोरनि ओंख्रिया एसे दंबावो आरोना नाया जा बुरजाखामोन ग्रोन ओमफ्राय भिडिअखौनो लानो रोंलायाखै आंहा माबायदि लोमखो ओमफ्राय नै बाना जाजोब्बाय जायगायाबो नायजि जाखाला आरोना ओरैबायदि लेथ्रा जाखाबाय जोंहा जायगायानो नायनाय थिल दै बाना जोंनि बेलावआनो थांजोबदों आरोना ओमफ्राय लामायाव दहाय बेलाव देखायनाय आङो लामायाव जोंनि दैयानो लोमहैजोब्बाय नालाय बेलाव जाहैजोब्बाय लामाया ओमफ्राय ए बिदि नायलाय माब्लाबानो दैयाव हाबनानै दङ बियो आयौ मासि देन्जार दै दोननो हाला दस' आं बहा थांखो होननासो नागिरगासिनो मालाबानो गामला सिङावसो हाबनानै दंफैयो आरो बियो उथि दाना नायनो सोरनो गिदिंना होलाय बिबारा बा सोर लाबोनाय हो बाबा बिहर नायहोन अनलाइनाव मोजांथार नुदों ना दे Papa peke happy ole ol esa si bebu bye bye deh एवसै आंहा दहायनि दोननायखौनो बयलार मबाइलाव मारिबासो बांद्राय नुयोलै कालारखौ मारिबा नुयो मबाइलाव जाबाय आरो दुन्दिया होनो मोनबा जि मोजां दुन्दिया